आं नख'राव दिनै गैया बिथांमोना बेखौ नुनानै दिनै आंनो अननानै अनसुंथाइ होफैबाय न' गंसेनि बेखौ आं बिराद गोजोननाय मोनदों। पिकनिक स्पट सामलायनायजों लोगोसे नोंथांमोना निखावरि नखरफोरनो अनसुंथाइ होदों बेबायदिनो नैबे 2 नं सनापुर गामियावबो न'खरनो न' लुनो थाखाय थिं होफैबाय। माबायदि गोजोननाय मोनदों नोंथांमोना अनसुंथाइ होनो मोननानै? सिगाङावनो नोंथांमोनखौ हामबायहोनाय जासिग्रोबाय। एक्सुवेलि जोङो पिकनिक स्पट कमिटिनि जानानैहाय जोङो जोंनि नोजोरजों जायफोरा हाजिरा मुजिरा मावनानै खस्थ'यै मावनानै जानानै गावनि न'खरखौ डेभेलप खालामनो खस्थ' मोननायखौ नुनानैहाय जोङो बिथांनोहाय दिनै थिं होफैनाय जादों। जोङो बेबायदिनो पिकनिक स्पट कमिटिनि जानानैहाय जोङो बेबायदिनो स्टेप लालांगोन जे जोङो गैयि न'खरखौ सायख'नानैहाय जों बेबायदिनो अनसुंथाइ होलांबाय थानो जोङो बेबायदि थांखि लानाय जादों आरोखि। सरलपारा पिकनिक स्पट कमिटिनिफ्राय नोंथांनि न'आवहाय दिनै न' लुनो थाखाय थिं अनसुंथाइ महरै फैबाय। थारैनो माबायदि मोनदों? मा फोरमायगोन? आं बिराद गोजोननाय मोनदों बिथांमोननि सहाय होनायखौ। आं नख'राव दिनै गैया बिथांमोना बेखौ नुनानै दिनै आंनो अननानै अनसुंथाइ होफैबाय न' गंसेनि बेखौ आं बिराद गोजोननाय मोनदों। मा गामि बे? 2 नं सनापुर। मा मुंमोन नोंथांनिया? सरनज नार्जारि। बिगोमानिफ्राय